हराव जेबोला नों उन्दुनो नाजायो, मेगनखौ मिसिबो, नाथाय मानोबा गोसोआ उन्दुआ। गोरबोनि माबेबा खनायाव दङ बारहुंखा उसाव बादाव मोननाय, माखौबा मोननायनि माबेखौबा मोननो हायैनि। बेबायदि समाव नों मोनसे खोथाखौ गोसोआव लाबो, बेखौ अराय सम गोसोखांबाय था, गोसोखौ एसेब्लाबो बोलो मोनगोन। जिउनि जायफोर प्रब्लेमा नोंनियाव सलुसन गैया, मावफुंनायनि जेबो राहा लामा गैया, बेखौ साननानै हांमा सुरनानै मा जानो? बेनिखायनो हांमा दासुर, दुखु दाजा। गुबुन फारसेथिं जिउनि जायफोर दुखुआ, जिउनि जाय प्रब्लेमा नोंनियाव सलुसन दङ, मावफुंनो हानायनि माबा मोनसे राहा लामा दङ, अब्ला नों मानोथो दुखु खालामदों? राहा लामाखौ नागिरनो नाजादो। दिनै एसेनोसै।